खुलुमबाय आं प्रिया नार्जारी गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै फैबावलायबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। धुबुरीनि उनाव बे खेबाव लखिमपुरनि गंसे नामखरनि साखाथिनिफ्राय आयेन बेरेखायै मोसौ बेदरखौ बोखांनो हादों। लखिमपुरनि एदारख'वा दकुवाखाना चिरिंसुक गामिनि नामखरनि साखाथियाव गारना दोननाय गांसे मनानिफ्राय बे मोसौ बेदरखौ बोखांनो हायो। बेखौ लानानै ओनसोलाव मोनसे दुङाव थासारि सोमजिदों। बे आयेन बेरेखायै मोसौ बेदरखौ गारनानै दोनग्रा सुबुंफोरखौ पुलिसआ गोख्रों संदाननायनि गेजेरजों सा-स्नि दायनिगिरिफोरखौ खानो हायो। खाजानाय दायनिगिरिफोरखौ 33 बोसोर बैसोनि आबुल कालाम माली, 29 बोसोर बैसोनि एमडी रेजाक आली, 30 बोसोर बैसोनि दिलदार हुसेन, 60 बोसोर बैसोनि मनसुर आली, 22 बोसोर बैसोनि जाहिदुल इस्लाम आरो 38 बोसोर बैसोनि साहा आली आरो 25 बोसोर बैसोनि दिलवर हुसेन होननानै सिनायथि होदों। मिथिनो हानाय बादिब्ला बिसोर सा-स्नि सुबुंफोरा लखिमपुरनिनो गुबुन गुबुन गामिनि। थांनाय 17 जुननिफ्राय जागायजेननाय उदालगुरि जिल्ला 37 नं धोनस्री ब्लकनि सिङाव थानाय धोनस्री भिसिडिसिनि सिजौगुरि गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव बिटिआरनि सीएम प्रमद बर'नि दैदेननायाव बड'लेण्ड सीएम काप जोलुर बादायलायनाया जोबनानै थांबाय। बे जोबथा जोलुर बादायलायनायाव सानजारां युथ क्लाब आरो अएसएम युथ क्लाबनि गेजेराव बादायलायनाया जादोंमोन। बे जोबथा बादायलायनायाव सानजारां युथ क्लाबा अएसएम युथ क्लाबखौ टाइब्रेकार जोसननानै 4-3 गलनि फारागथियाव फेजेननानै सेथि बान्थाखौ आवग्रिनो हायो। गलाघाटआव गिख्रंथाव जाब्रबथायजों सासे सुबुंनि जिउ खहा। मिथिनो हानाय बादिब्ला गंसे AS03CC2953 नम्बरनि गंसे डिमापुरनिफ्राय फैबाय थानाय बास गारिया गंसे AS17C5875 नम्बरनि गंसे माल लाबोनाय ट्राकजों मोखांजों मोखां सौग्रावलायनायनि जाहोनाव बे गिख्रंथाव जाब्रबथाया जादों। जाय जाब्रबथायजों बास गारिनि ड्राइभारआ जायगायावनो जिउ खहा जायो। मिथिनो हानाय बादिब्ला बे जाब्रबथायजों मोगा-मोगि जानांनाय बास गारियाव गासै सा 30 दावबायारिफोर दंमोन। जाब्रबथायजों जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। बर' माहारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। देग्लायनि साहित्य अकादेमि युवा बान्थानि थाखाय उदालगुरिनि अमर खुंगुर बर' बिथाङा सायख'जादों। मिथिनो हानाय बादिब्ला बिथाङा बे बान्थाखौ आं असुर खन्थाइ मुंनि बिजाबनिफ्राय सायख'जादों। बेनि अनगायैबो गुबुन सासे आरोबाव खान्थि बोसोन आरो आखु दानाय गथ'सा बिसम्बि बिजाबनि थाखाय क'क्राझार जिल्ला दतमानि थागिबि UNB भकेसनेल हाइ स्कुल हाब्रुबारि सेरफांगुरिनि लोगो गाहाय फोरोंगिरि बिनय कुमार ब्रह्म बिथाङाबो साहित्य अकादेमि युवा बान्थानि थाखाय सायख'जादों। गुवाहाटी पानबाजार पुलिसआ मैया 12 घन्टानि गेजेराव फासि बाजारनिफ्राय गोमानाय बाइकनि सायाव गोख्रों संदाननायनि गेजेरजों सानै सिखावखौ हमनो हादों। बे हमजानाय सानै सिखावनिफ्राय गंथाम बाइक आरो गंनै स्कुटिखौ बोखांनो हायो। हमजानाय सिखावखौ रेकिबुद्दिन आहमेद आरो धनाली होननानै सिनायथि होदों। आबाद फोथाराव गाज्रि जानायनि थाखाय अएनजिसिनि हेंथायै सोमावसारनाय हाबाफारि बानजायदों मेराबारि केरनि गामिनि थागिबि रायजो-राजाफ्रा। अएनजिसिनि 10 नं थावफुंखानिफ्राय गबोनाय मैला दैनि जाहोनाव खाथि खालानि आबाद फोथाराव जोबोद गाज्रियैनो गोहोम गोग्लैदों। बेखायनो मैया फुंनिफ्रायनो जायगानि सुबुंफोरा अएनजिसिनि 10 नं थावफुंखाखौ होथेदों। जायगानि सुबुंफोरा थावफुंखानि मोखाङाव औवानि बेरिकेड बानायनानै मटर गारि हाबनायखौ बन्द' खालामदों। फोरमायथिनो गोनांदि बेनि सिगां खेबनै रिजार्भार पेडआ बायनानै गबोनाय मैला दैजों गोरोबफानानै साखाथिनि आबाद फोथाराव हाबदोंमोन। रायजोफ्रा रिजार्भार पेडखौ सिफायनानै आबादाव बोहैलांनाय थाव फुंखानिफ्राय गबोनाय मैलाया दैजों गोरोबनानै गुबुंले जानायनि जाहोनाव जायगानि सुबुंफोरा अएनजिसिनि हेंथायै सोमावसारनो गोनां जादोंमोन। जायगानि सुबुंफोरा बे जेंनाखौ सुस्रांनायजों लोगोसे खहा जानांनाय आबादारिफोरनि थाखाय रां अनसुंथाइ होनो थाखाय दाबि खालामदों। चिराङाव सानै ड्राग्स फालांगिरिफोरखौ खानो हादों पुलिसआ। चिरांनि बिजनी सियालमारी सकआव हमनो हादों बे सानै ड्राग्स फालांगिरिखौ। बे सानै ड्राग्स फालांगिरिनिफ्राय गं 15 कन्टेनारखौ बोखांनो हानायजों लोगोसे हमनो मोननाय ड्राग्सनि लिरथायखौ 21.11 ग्राम जागोन होननानै मिथिहोदों पुलिसआ। हमजानाय सानै फालांगिरिखौ बिजनी दुथुरिनि रेजाबुल हक आरो हाकिम सिकदार होननानै सिनायथिनो हादों। प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सोरखारा पिजिटि जिटि टेटआव उथ्रिसार जानो हानाय फोरोंगिरिफोरनो मैया उदालगुरि कलेजनि अडिटरियाम हलाव सा 1336 फोरोंगिरिफोरनो साख्रिनि थिसनथाइलाइ राननानै होदों। बे साख्रिनि थिसनथाइलाइ राननाय हाबाफारियाव डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी, एमपि रोनगोरा नार्जारी, नीलुत सरगयारी बिथांमोनजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव बे थिसनथाइलाइ राननाय हाबाफारिया जानानै थाङो। काछार जिल्लानि भांगारपाराव हारां दैमानि दालाङा बायनायाव सिलचर कालायंनि WD लामाया आबुङै बन्द' खालामनो गोनां जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला मैया फुंबिलिनि समाव अन्थाइ रोगानाय गंनै डाम्पार गारिया दालांखौ बारनो नाजानाय समावनो दालाङा बायग्रबनानै होयो।
दालाङा बायग्रबलांनायनि जाहोनाव जायगानि सुबुंफोरजों लोगोसे गुवाहाटी आरो बराक सेरफां फोनांजाबनाय नसुं रायजो मणिपुर, त्रिपुरा आरो मिजोरामनि गेजेराव फोनांजाबनायाबो आबुङै बन्द जानो गोनां जादों। एसबि नमल माहातुआबो जाथाय जानाय जायगायाव थांनानै खौरां लाहैयो। मख'नो गोनांदि हारां दैमानि दालाङा लोरबां जानायनि थाखाय 3 बोसोर सिगांनिफ्राय सिलचर कालायन लामायाव गारि मटर सालायनायफोरखौ बन्द खालामनानै होदोंमोन पिडब्लिउडि बिफाना। उननि समाव 1.30 कौटि रां बाहायनानै दालांखौ फाहामफिननाय जादोंमोन आरो 21 मे खालि गारि मटर सालायनो लामाखौ खेवफिननानै होनाय जादोंमोन। नाथाय मैया फुंबिलियाव अन्थाइ रोगानाय गंनै डाम्पार गारिया बारलांनो लानाय समावनो बायस'नानै होयो दालाङा। दालां बानायग्रा थिकादारआ ल' बाजेटनि मेटारियेल बानायनानै रिपेयारिं खालामफिननायनि थाखाय दान मोनसे जायैयावनो दालाङा बायफिन्दों होननानै जायगानि सुबुंफोरा अजद दैखांदों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।